हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गावनि मबाइलजों आधार कार्ड डकुमेन्ट आपडेट बोरै खालामो आं नोंथांमोननो लाइभ प्रसेसआव खालामनानै खोन्थागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायदो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फार्स्टआवनो नोंनि मबाइलाव गुगोलखौ ओपन खालामना लाग्रोदो। बेनि उनाव सार्च खालामनानै होदो UIDAI। आं नै सार्च खालामनानै होबाय। बेनि उनाव नै फार्स्ट लिंकआव क्लिक खालामनो नांगोन UIDAI इउनिक आइडेन्टिफिकेशन अथरिटी अफ इन्डिया इयाव क्लिक खालामनानै होदो। आं क्लिक खालामनानै होबाय। नै बेनि उनाव इंलिश लेंगुवेजखौ आं सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नै पपअप श' जागोन। बे पपअपखौ दाननानै लाग्रोदो। बेनि उनाव गाहायाव फैदो। नै गाहायाव फैदो। बेनि उनाव आपडेट आधार इयाव जिखुनु मोनसे लिंकआव क्लिक खालामदो। नै डकुमेन्ट आपडेट आं क्लिक खालामनानै होबाय। बेनि उनाव नै वेलकाम टू माय आधार बेफोरबायदि श' जागोन। बेनि उनाव लगिन नैयाव थुनानै होदो। बेनि उनाव 12 डिजिट आधार नाम्बार नैयाव इन्टार आधार लिरनाय दङ। इयाव आधार नाम्बारखौ होनानै होनो नांगोन। आङो होनानै होबाय। बेनि उनाव नै स्केपसा दङ। स्केपसाखौ होखांनायनि उनाव सेन्ड OTP इयाव थुनानै होदो। आङो थुनानै होबाय। रेजिस्ट्रेड मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन। नै इन्टार OTP लिरनाय दं। इयाव OTP खौ होनो नांगोन। आङो नैयाव OTP खौ होनानै होनसै। OTP आंनाव फैबाय। स्क्रिनाव नुखादों नोंथांमोना। आं नैयाव OTP खौ दाना थुनानै होनसै 448348 आं थुनानै होबाय। बेनि उनाव नै गाहायाव लगिन इयाव थुनानै होनो नांगोन। आङो लगिनाव थुनानै होनसै। नै लगिनाव थुबाय आङो। नै बेनि उनाव डकुमेन्ट आपडेट गोजौआवनो दंखायो। नै डकुमेन्ट आपडेट नैयाव थुनानै होदो। बेनि उनाव नेक्स्टआव थुनानै होदो। बेनि उनाव नैयाव गाइडलाइना दङ। बेनि नै हाउ इट वर्क माने इयाव फरायना नायबानो जाबाय। इयाव गाइडलाइना दङ। बेनि उनाव नेक्स्टआव थुबावदो आरो नै इयाव दङ डकुमेन्ट आपल'ड माबायदि खालामनांगौ इयाव खोन्थाना होनाय दङ। इयाव थुनानै होदो। आं थुनानै होनसै नेक्स्टआव। नेक्स्ट इयाव थुबाय आङो। बेनि उनाव प्लिज भेरिफाइ योर डेम'ग्राफिक डिटेल्स माने इयाव नोंनि नामा ओंखारगोन। नोंनि नाम जेन्डार ओमफ्राय एड्रेसा ओंखारगोन। ओमफ्राय नैयाव कनसेन्ट होनो नांगोन जोङो। नंगौ बे नामा आंनिनो होननानै कारेक्ट इयाव थुनानै होदो। बेनि उनाव नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो नै गाइडलाइन फर आपल'डिं डकुमेन्ट साइज शल बि लेस देन 2 MB 2 MB नि बारा जानो मोननाय नङा। फर्मेटआ नै मोनथाम JPG PNG एन्ड PDF लिरनाय दंखायो। मोनथाम फर्मेटआव आपल'ड खालामनो हागोन। बेनि उनाव प्लिज आपल'ड प्रुफ अफ आइडेन्टिटि माने नोंनि प्रुफ इयाव जिखुनु पान कार्ड नैयाव बहुतखिनि डकुमेन्टस होनाय दङ। नायनानै लाबानो जाबाय अबे मोनसे डकुमेन्टसा दङ नोंथांमोना होनानै लाबानो जाबाय। नै ड्राइभिं लाइसेन्स बहुतखिनि डकुमेन्टस इयाव एड खालामनानै होनाय दं। नै नायलांबाय था डकुमेन्टसखौ। नै इन्डियान पासपर्ट किसान फट'ग्राफ पासबुक नैफ्राव दंजोबो। मार्कशीट सार्टिफाइड इयाव दङ। मेरिज सार्टिफिकेट नै बहुतखिनि डकुमेन्टस एड खालामना होनाय दं। इयाव नै पान कार्डबो होनाय दङ। नोंनाव जि डकुमेन्टसा दङ इयाव होनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव नै रेशन कार्ड कास्ट सार्टिफिकेट लिभिं सार्टिफिकेट नैयाव गुथैखिनि डकुमेन्टस एड खालामजोबनो हानाय दंखायो। पान कार्डखौ होनानै होबाय दे लोगोफोर। बेनि उनाव नै अके इयाव थुनानै होनसै आङो। बेनि उनाव नै भिउ डिटेल्स एन्ड आपल'ड डकुमेन्ट इयाव थुनो नांगोन। मबाइलजों फट'खौ साफायना लाग्रोदो। बेनि उनाव PDF फर्मेट खालामग्रोना लादो। बेनि उनाव नै कन्टिनिउ टु आपल'ड इयाव थुनानै होदो। दाना आं फट'खौ सेलेक्ट खालामसै। नै फाइलाव लाना थांबाय। आङो पान कार्डखौ नैयाव आपल'ड खालामनानै होनसै। पान कार्डखौ आं नैयाव सेलेक्ट खालामना लाग्रोनोसै। नै आंना दंखायो इयाव पान कार्ड PDF आं PDF खालामना लाग्रोखाबाय। आपल'ड जागासिनो नै आपल'ड साक्सेसफुल नैयाव पान कार्डआ नुजाबाय। 100% देखायगोन गेजेराव आपल'ड जाबाय नैयाव साक्सेसफुल। बेनि उनाव नै आङो नै प्रुफ अफ एड्रेस माने एड्रेसनि थाखाय मोनसे आपल'ड खालामनो नांगोन। आङो इयाव सेलेक्ट खालामना लागोनसै भटार ID कार्डखौ आं होनानै होगोन। नै गाहायाव दं एखेबारे भटार कार्ड इयाव थुनानै होबाय आङो। अके सेम प्रसेसा। बेनि उनाव कन्टिनिउ टु आपल'ड इयाव थुफिनदो। आं थुनानै होबाय। बेनि उनाव नै फाइलाव लाना थांफिनबाय। भटार कार्डखौ सेलेक्ट खालामसै। नै सेलेक्ट खालामबाय आङो। नै बेनि उनाव डान इयाव थुनानै होदो। नै बेबो आपल'ड जाबाय। नै आपल'ड साक्सेसफुल भटार कार्डआ नुजाबाय। बेनि उनाव इयाव कनसेन्ट होनो नांगोन बे डकुमेन्टसा आंनिनो होननानै अके इयाव थुनानै होदो। प्लिज क्लिक अके टु कनफार्म अकेआव थुदो। अकेआव थुबाय आङो। बेनि उनाव साबमिट होनो नांगोन दै फाइनाल साबमिट जागोन लोगोफोर। नै साबमिटआव थुदो फाइनाल साबमिट। नै इयाव लिरनाय दंखायो दि सार्भिस फ्रि अफ कस्ट टिल 14/09/2023 आङो साबमिटआव थुनानै होनसै। साबमिट आङो थुनानै होबाय। बेनि उनाव नै साक्सेसफुलि साबमिट जाबाय आंना। साक्सेस जाबाय। ट्रान्जेक्सन स्टेटास साक्सेस देखायबाय आंना। नै पेमेन्टआ 0
फ्रि अफ कस्ट नालाय बेनि उनाव नै डाउनलड एक्न'लेजमेन्ट बेखौ डाउनलड खालामनानै लादो फिउचाराव नांगोन नोंनि स्टेटासखौ नायनो थाखाय आं डाउनलड खालामबाय नै SRN नाम्बार बेफोरखौ मोजाङै दोनना लाबानो जाबाय बेनि उनाव नैयाव गाहायाव फैबा नुगोन बेक फैनानै नै आं दासो साबमिट होबाय बेनि उनाव नै ड्राफ्ट स्टेक पेमेन्ट भेरिफिकेसन स्टेक नै कमप्लिटआव राइट सिन जागोन दे लोगोफोर बेनोमोन लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों।